गोनांथार आयदा सिगांफ्राव बुंबोबाय थानाय माखासे साबजेक्टनि सायावनो आङो बुंनो सानबावबाय। आङो दिनैनि दिनाव आङो जायफोर बिथांमोना 27 जानुवारि 27 जानुवारि 2020 आव सिगनेटरि अर्गेनाइजेशनफोर दंमोन आरो जायफोर सिगनेटरिखौसो आं अर्गेनाइजेशनजों आंहा लेना देना गैया। जाय बिथांमोना सिगनेटरि दिनैबो बिथांमोना बिटिआर एकर्डनि एक्जिस्टेन्सखौ आरो बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जानांगौ बेफोरबायदि गोबां बाथ्रा आरो गोबां रोखोमनि दिनैबो ससियेल मिडियायाव नुनो मोनो। सम सम डिफेन्स मिनिस्टार हनारेबल डिफेन्स मिनिस्टारखौ लोगो हमनाय दाबावै नुदों इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आरो समाव नुदों मानगोनां दिपेन बर'खौ बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामाबा आलादा रायजो आन्दोलन खालामनाय जाफिननायनि बाथ्रा। बेफोरबायदि गुबै गुबै बाथ्राफ्राव जोंबो साफा साफा कनसियास सिटिजेन हिसाबै बुंनो मोन्थाय दङ होननानै आं गिबियावनो रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनानै आङो नोंथांमोननि गेजेराव आंबो बुंनो मोन्थाय दं हिसाबै आं बुंनो थाखाय आवगायनाय जाबाय जे आं दिनै बुंगोन 27 जानुवारि 2020 सनाव जि एकर्ड जालांबाय बे जोंनि एकर्डआ गमामायै गनायजाथाव आरो गनायजाथावना नङा। बेखौ नोंथांमोना जायफोर सिगनेटरि नोंसोरो सालि जारि खालामनानै डिटेल्स नोंसोर एनालाइसिस खालामजोबनानै लानांगौ इमिडिएट। आरो 2025 मायथाइनि 27 जानुवारिसिमाव नोंथांमोननि बे एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जानायनि बाथ्रा बा बिनि उननि बाथ्राया गोजान बाथ्रा। बेफोरो जिहेतु बे एकर्डखौ गनायजाथाव नंगौना नङा जोंनि नोजोराव खुनु गनायजाथाव एकर्डआनो नङा। गनायजाथाव एकर्डआनो नङा। बे थगायजानाय एकर्ड, बर'फोरखौ थगायनाय एकर्ड बियो। बर' रायजो राजाफोरखौ रायजो राजानि गावनि जिउ दान होनानै बलिदान होनानै मोननाय जि बिटिसि बेखौसो बासायनांगौनि गुबै सम फैबाय दिनै। मानोना आं दिनै मोनसे बुस्थुखौ आङो बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बुंगोन। बिटिआर एकर्डनि गेजेरजों नोंथांमोना 60 कनस्टिटिउन्सि बानायनायनि बाथ्रा बुंबाय थादों। 60 कनस्टिटिउन्सिस बानायनायनि बाथ्रा बुंबाय थादों। बेफोर गासैबो नंखाय बाथ्रा, गोरोन्थि बाथ्रा। कनसेप्टआ क्लियार जा। सांबिधानिक जोंनि इन्डियान कनस्टिटिउसनखौ फराय। माबोरै डेलिमिटेसन जादोंमोन बै समाव जिखिनि 30 जोंनि कनस्टिटिउन्सि 40 कनस्टिटिउन्सि बोरै जोंनिया 40 कनस्टिटिउन्सिया बोरै डेलिमिटेसन जादों। जोंनि बे डेलिमिटेसनाव जोङो मडिफाइड 6 शिड्युलखौ बोरै मोननो हादों बेखौ स्टाडि खालाम। गोबां गोलाव सम लागोन जे जोंनिया 60 कनस्टिटिउन्सि बानायोबा आर्टिकल 14 राइट टु इक्वालिटिनि खोथा फैगोन। बे भायलेसन जायो। आंनाव गोबां रेकर्ड दङ 2004 निफ्रायनो बिटिसि एकर्डखौ स्क्रेप खालामनांगौ होननानै बर'फ्रा गोबां रोखोमनि केस होबोदों। गोबां रोखोमनि होबोदों। बिथांमोना हायाखै, जेनबोबाय थादों। मानि थाखाय जेनदों? अनलि जोंना सेफगार्ड दङ, कनस्टिटिउसनेल सेफगार्ड थानायनि थाखायसो जोंनि 6 शिड्युलखौ रावबो जेबो खालामनो हायाखैमोन। नाथाय निजा बुबिया जोंनो जोंनि 6 शिड्युलखौ सिफायनायनि खामानिखौ 2020 मायथाइनि 27 जानुवारि नेक्स्ट एकर्डनिफ्रायनो बे खामानिया जाबाय थादों। इनडाइरेक्ट मेनारै जोंनि बिटिसि मोनखानाय 6 शिड्युलखौ जोंनि बिटिसिनि 6 शिड्युला सिफायनायनि माबोरै आं बेखौ बुंगोन जे माबोरै होनाबा जोंना 40टा कनस्टिटिउन्सिनि गेजेराव जोंनि ट्राइबेल मेजरिटि कनस्टिटिउन्सिफ्रानो मोर देन 40%ल'मोन। माखासे कनस्टिटिउन्सि थेवबो एसटिपि रिजार्भ होदों जोंनो। माखासेयाव 30%ल'मोन। नैबे रिपर्टआव नायगोन बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल इलेक्सन रुल 2004 दं जोंहा। आरो नोंथांमोना बे डेलिमिटेसनजों प्रपार जानाय रुल लाबोनांगोन। रुल लाबोनानै जोंनि एसटि रिजार्भआ इनटेक्ट थानांगोन एसटि 6 शिड्युल कनसेप्ट मथे। आरो मोनसे बेनि थाखायनो आं खावलायगोन 27 जानुवारिसिम नोंथांमोना जि बिटिआर नाम लाबाय थायो, राइटिं पेडआव नुयो, माबा गभर्नमेन्ट पेडआव नुयो जे बिटिआर बेखौ 27 जानुवारि 2025 सिमल' लिरनाया मोजां। आं खावलायो, गुरै खावलायो। मानो खावलायो नोंथांमोना बुजिनानै लानांगौ। बेखौ आं खावलायदों। 27 जानुवारि 2025 मायथाइसिम जोबथा जानांगौ बे बिटिआर खौ बिटिएडि खौ लिरफिननांगौ। बेनो जोंनि गेजेट नटिफिकेसनाव दंखायो, रोखा लिरनाय दङ। बेखौ रिनेम खालामनांगौबा एमेन्डमेन्ट खालामग्रोनांगोन। आरो आं मोनसे बाथ्राखौ खावलायगोन दिनै रायजो राजाफोरखौ, जों साग्रिद जानांगोन। बिथांमोनखौ मेगन नुहोथारनांगोन। खोनानानैबो खोनायाखै, नुनानैबो नुवाखै, नंगौआबो नङा, बेबायदि गोबां मानि थाखाय, अनलि मानि पावारनि थाखाय जोंनो
जोंनो पजिशन एन्ड पावारनि थाखायल' जोङो गावनि फाइनान्सियेल बेनिफिटनि थाखायल' जोङो दा बे बाथ्राफोरखौ जोङो बुजिनानैबो बुजिनो रोङै जाफ्लानाय जेरै माबोरै बुजिनो रोङै जाफ्लाखो सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि माखासे गामियालायनो बिटिसिआव सोनाय जाबाय जे बाथ्राया नंखाय बाथ्रा जे बाथ्राया जाथावना नङा नोंथांमोना गले गले रिक्वेस्ट खालामनायावसो गभर्नमेन्ट अफ आसामा नोंथांमोननिखौ नैबे गामियाव हाबबाय नटिफिकेशननि गेजेरजों होलागासिनो दङ बेफोर बाथ्राया गनायजाथाव नङा टेक्निकेलि लिगेलि मानो गनायजाथाव नङा गंसे गामिया थाबाय हमना लादो गहपुर पुलिस स्टेशननि आन्डाराव मोनसे गामि मोनफ्रोमबो रेभिनिउ भिलेज माखासे फरेस्ट भिलेज थायो फरेस्ट भिलेज मेक्सिमाम फरेस्ट भिलेजखौ आं सोनाय नुदों रेभिनिउ भिलेजबो नंबावा आरो कन्टिगुवास नांजाबनाय उदालगुरि डिस्ट्रिक्टजों नांजाबनाय जानांगोन माजबाटजों नांजाबनाय जानांगोन नांजाबनाय जाथारनांगोन मानि थाखाय 6 शिड्यूला कुनु धरननि 6 शिड्यूल इंडियन कन्स्टिट्यूशन 6 शिड्यूल प्रोविजनाव गैया जे बे रोखोमनि सेटेलाइट काउन्सिलनि बाथ्रा फैया सेटेलाइट काउन्सिल नामा जोंना सेटेलाइट तो नङा आरोबाव मोनसे बाथ्रा गिदिरथार बाथ्राया जाहैबाय जोंना प्लेन मडिफाइड 6 शिड्यूल प्लेन एरियायाव जोंनि अनलि वन जोंनि स्क्वायर किलोमिटारखौ आं खोन्थानो जोंनि स्क्वायर किलोमिटारा जाहैबाय 8970 स्क्वायर किलोमिटार जोंनिया बिटिसिनि बाउन्डारिया पपुलेशना मोर देन जोंना 35 लाखसो जाबाय दा पपुलेशना बाद बाकी जोंनि 6 शिड्यूलानो माने लार्जेस्ट माने पपुलेशन थानाय जोंनि बिटिसिआ बांसिन सुबुं अनजिमा थानाय जोंनि बिटिसिआनो बाद बाकी जिमान दङ कार्बि आंलं दङ आसामाव डिमा हासाव दङ ओमफ्राय गुबुन गुबुन आं बेफोरनि सायाव आं स्टाडि खालामगासिनो दङ जे बहा बेसेबां पपुलेशन दं आरो जोंनि एसेम्ब्लिनि पावार फांसन बा एक्जिक्यूटिव पावार एन्ड फांसन बेखौ आं नायगासिनो दङ जे जोंनियानो साबसिन एसेम्ब्लियाबो जोंना मोर देन माने 46 थाखानानै आरोबाव बिनिफ्राय बांसिन जानायनि पजिशनानो गैया 6 शिड्यूलाव जोंनानो हायेस्ट आरो बाद बाकिना 25 जनसोल' दङ 26 दङ अप टु 30 दङ अप टु 30 सिम दङ बे नमिनेटेड 25 प्लस 4 बिदि दङ आरो माखासे त्रिपुरायाव दङ 30 जन दङ त्रिपुरानिया 30 जन दङ आं खोन्थालांनि मिजोरामनि साकमायाव दङ 24 मेम्बार्सआव माने 20 जना इलेक्टेड जायो ओमफ्राय साब्रैया नमिनेटेड जायो बे रोखोमनि आरो ओमफ्राय गार' हिल्सआव दङ 30 टटेल 30 इलेक्टेड मेम्बार्सआव 29 इलेक्टेड मेम्बार्स 1 नमिनेटेड ओमफ्राय आं खोन्थानो कार्बि आंलंआव 26 प्लास 26 नमिनेटेड दङ आं डिटेल्स ओमफ्राय डिमा हासाव अनलि 30 जन अनलि 30 जोंनि बिटिसिआवनो बांसिन आरोखि ओमफ्राय मोनसेखौ नोजोर होदोंना जेरावनाखि 15% नि काउन्सिल अफ मिनिस्टारा जोंना 15% नि बारा जानो मोना जेन'बा 100 जनाव 15 जनाल' मिनिस्टार जानो मोनो इनक्लुडिं चिफ बे जाहैबाय एसेम्ब्लि संबिधाननि बाथ्रा बेयो इन्डियान कन्स्टिटिउसना बेल' पारमिट खालामदों दानाबा जोंनाव बिटिसिआव मा गासैखौबो इएम होलागासिनो मा रोखोमनि बेफोर गासैबो बाथ्राफ्रा रायजो राजाफ्रा मोनथिजोबनानै दं नुजोबनानै दं आरो गासैबो बाथ्राखौ बिजिरगासिनो दङ बेखायनो नोंथांमोना रायजो राजाखौ खनले बे रोखोमनि फाव फान्दायनानै राजनैतिक गावनि राजनैतिक मुलाम्फानि थाखाय खामानि मावनायखौ दोनथ'नानै समाजनि माहारिनि जि जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों आलादा रायजो डिमान्ड खालामदोंमोन जोंनि जिउखौ जों बावदोंमोन जोङो एसेबां गोहोगोरा हारि हिसाबै जोङो गसंथानो हादोंमोन दिनै जोंखौ मा होनगासिनो दं जोंखौ मा सानगासिनो दं जों दिनै गावनि आथिङावनो जों गसंथानो हायै बायदि थासारियाव बेफोरबायदि थासारिखौ नुयोबा जोंबो दुखु मोनो जोंबो गाबखांनाय फैयो बै समनि जारिमिनखौ नुनानै बै समनि नोंथांमोननि सेक्रिफाइसखौ नुनानै गाबखांनाय मोनो